बै दिननिफ्राय लानानै दिनै फैयै फैयै 29th एस्टाब्लिश डेखौ जोङो फालिदों। बिनि थाखाय जोङो रंजानांगौ, इसोरखौ जोङो हामबाय होनांगौ। मानोना बे साना जाबाय सेलिब्रेशन डे। जोङो गोसो गोरबोनिफ्राय इसोरखौ बाख्नायनाय, इसोरखौ सिबिनाय, इसोरनि मुंखौ जोङो जौसिनथारसिनाव दैखांनाय। जेब्ला इजराइलफोरखौ आफा इसोरा इजिप्शियाननिफ्राय दैथायदोंमोन आरो बिसोरो जेब्ला गेदेर दैमाखौ बारनो हादों, अब्ला बिसोरो रंजादों, बिसोरो सेलेब्रेट खालामदों। मानोना बै दैमाखौ बारोमोनब्ला बिसोरो अराय समनि थाखाय इजिप्टनि आखायाव लेंबोनो गोनां जागौमोन। आरो इसोरा बिसोरखौ बा इजराइलफोरखौ राजनितिकनिफ्राय लानानै, रिलिजननिफ्राय लानानै, इक'नमिक साफारिनिफ्राय लानानै इसोरा बासायदों। आरो इजराइलफोरखौ इसोरा मोनसे फ्रिडम होबाय, मोनसे उदांस्रि होबाय। बेनो जादों मा? दिनैनिफ्राय नोंसोरो आंखौ गोसो गोरबोजों, नोंसोरनि हानाय मानिजों, नोंसोरो जेरावनो थाया मानो फोरबोखौ बाख्नायनो हागोन, सिबिनो हागोन। आरो बे बेसा उदांस्रिखौ आफा इसोरा इजराइलफोरनो लाबोदों। थिग बेबायसानो 29 इयार्सनि सिगां जोंनि महिला आफादखौ आफा इसोरा दैदेनबाय बा उदांस्रिखौ होबाय। आरो दिनै जोङो बिनि थाखाय रंजादों, बेनि थाखाय जोङो फोरबोखौ हामबाय होनदों, फोरबोखौ जोङो बाख्नायनो नांगौ। दिनैनि बे 29 एस्टाब्लिश डे नतुन सिराजुलिनि महिला आफादनि गासै दैदेनगिरि, स्पेसियेलि आफादगिरि आरो नेहाथारि आरो रांगिरि आरो महिलानि गासै एजुकेटिभ कमिटिनि गासै मेम्बार नोंथांमोन, जोंनि बे मण्डलिनो पालक बिथां, पालकजों लोगोसे जोंनि सेक्रेटारि बिथां, आरो लोगोसे ट्रेजारार, आरो लोगोसे जोंनि बे मण्डलिनि गागि बिथां सार, आरो सफैनो हानाय ख्रिस्ट'खौ फोथायग्रा, ख्रिस्ट'नियाव भरसा खालामनानै गावनि जिउखौ आरो न'खरखौ सोलिग्रा साफ्रोम आंनि बिदा फंबाय, बिब' बिनानाव आरो आंनि आइ आफा साफ्रोमखौबो आङो हामबाय होनदों। आंनो लागै बे मोजां समखौ होनायनि थाखाय आङो बेखौ जिसु ख्रिस्ट'नि मुङै नाजावदों। आङो नोंथांमोन साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आंनि फेमिलिनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ आङो बावहरग्रोबाय। दानो बे समाव दान्दिसे सम इसोरनि बाथ्राखौ जोङो सावरायना खोनासंनि। इंलिसाव बे बाथ्रा बुंदों, बी very careful then how you live, not as unwise but as wise. नोंसोरो साबधान जादो, बोरै नोंसोरो थांनानै थागोन। नोंसोरो अज्ञानिफोर बायसा नङा, नाथाय गियानि बायसा थांनानै थादो। बे बाथ्राखौ दिनै जोङो दान्दिसे सम इसोरनि सिगाङाव आङो लाबोनो थाखाय सानबाय। बेनि थाखाय जोङो इसोरनियाव आरज खालामनि। बोलोग्रासिनथार अनसुला गोथार आफा इसोर, नोंखौ हामबाय होनदों आफा। दिनै सेन्ट पल चर्च नतुन सिराजुलि महिला आफादनि थाखाय गेदेर सान। बे महिला आफादखौ नोङो 29 इयार्स दैदेनबोबाय, बिथांमोनजों नोङो थाफायबोबाय, नोंनि बोर, नोंनि दयाखौ नोङो लाखिबाय। दिनै जोङो रंजादों आरो जोङो नोंखौ हामबाय होनदों। बेजों लोगोसे नोंनि थाखोमानाय बाथ्राखौ जोङो सावरायनो थाखाय फैदों। फोरबो, बे बाथ्राया जोंनि नङा, नाथाय बे बाथ्राया नोंनिसो। आरो बे बाथ्राखौ बुजिनो थाखाय, सानस्लायनो थाखाय जोंनि हानाय गियानजों, बुद्धिजों जाया, नाथाय नोंनि गोथार आत्मानि दैदेननाय आरो बुजिनायनि गेजेरजोंसो जायो। बेनिखायनो जोङो नोंनियाव भरसा खालामदों, नोंनि गोथार आत्मानि दैदेननायखौ
बुंग्रा आरो खोनासंग्रानि सायाव लाखिदो जेराव जों गोथार आत्माजों दैदेनजाथों आरो जोङो नोंखौ बाख्नायथों जोङो नोंखौ सिबिथों नोङो जोङो भरसा खालामबाय आरो फोथायबाय बासायग्रा अनसुला जिसु ख्रिस्ट'नि मुङै आमेन। दायो आङो मोननैसो खोथाखौ आङो बुंग्रोनो थाखाय आङो सानबाय बेनो जादों मा जोङो अगियानिफोर बायसा नङा नाथाय गियाननि बायसा जोङो सोलिनो नांगौ। जोंनि संसार जानायाव अगियानिफोर बायसा नङा जोंनि न'खर दानायाव जोंनि गथ' गथायखौ दैदेननायाव जोंनि समाजजों लोब्बा लाखिनायाव अगियानिफोर बायसा नङा नाथाय गियानिफोर बायसा जानो थाखाय इसोरनि बाथ्राया जोंखौ खावलायदों। बोसोन बिजाब 1:7 सिरियाव बे बायसा बुंदों इसोरखौ गिनायानो गियाननि गुदि जायहा इसोरखौ गिनो रोङो बिसोरो इसोरनिफ्राय गियानखौ मोननो हायो। आपस्टल पौलाबो बे बायसा मोनसे खोथाखौ बुंदों गियाना फैगोन बे संसारनिफ्राय नङा नाथाय गियाना फैगोन इसोरनिफ्राय आरो बे गियानखौ इसोरासो होयो। जोङो बे संसाराव नागिरनानै गियानखौ मोननो हाया नाथाय जायहा इसोरजों थायो इसोरखौ गियो बेसो गियानखौ मोननो हायो। जेब्ला इसोरा सल'मनजों रायज्लायदों उन्दै बैसोआव अब्ला सल'मना इसोरनियाव मोनसे बुस्थुखौ बियो बिनानै लादों। इसोरा सोंदोंमोन सल'मनखौ नोंनो माखौ नांगौ? अब्ला सल'मना बुंबाय आंनो जेबो नाङा आंनो मोनसेल'खौ हो बेनो जादों मा नोंनि गियानखौ आंनो हो जेन' बे गियानजों आङो गासै आंनियाव थानाय प्रजाफोरखौ आङो दैदेननो हायो सलायनो हायो आङो गासै नोंनो होनाय नोंनि फिसाफोरखौ आङो जोथोन लानो हायो बे गियानखौसो आंनो नांगौ। अब्ला इसोरा सल'मननि बुंनाय बायसा खावलायनाय बायसा गियानखौ होदों आरो दिनै फैयै फैयै जोङो मोननो हादों बुहुमावनो गियानिसिन राजा सल'मना जानो हादों। बेबायसानो डेभिडनि जिबनाव नायब्ला जोङो मोननो हायो डेभिडआबो इसोरनि गोसोजों क्ल'ज थाग्रा इसोरनि गोसोजों गोरोबनानै थाग्रा बा इसोरनि गोसोखौ मिथिग्रा सासे राजामोन आरो बिहाबो इसोरनि गियानखौ मोननो थाखाय बियो इसोरखौ गिग्रोदों इसोरखौ मानिग्रोदों इसोरनि थोननायफोरखौ लाग्रोदों अब्ला इसोरा बिनो गियानखौ होदों आरो सासे गेदेर राजा जोंनि इजराइलफोरनि गेजेराव नुनो मोनदों। बेबायसा जों साफ्रोम ख्रिस्ट'खौ मोननाय आइजोफोरनि थाखाय आरो जायफ्रा बिमा बिफा जाबाय ख्रिस्ट'खौ नाजावबाय बिसोरनि थाखाय इसोरा गियानखौ होनो थाखाय थाम-थिम जानानै दङ। इसोरा गियानखौ होनो थाखाय सानफ्रोमबो जोंनि मोखाङाव जोंनि खाथियाव जोंनि न'खराव जोंनि समाजाव आरो जोंनि मण्डलियाव थाफैयो आरो बियो सानफ्रोमबो जोंखौ हास्थायो गियानखौ बिना लानायखौ सानफ्रोमबो जोंखौ हास्थायो इसोरनियाव गियानखौ मोननायखौ। बेनिखायनो पौलुसा बेयाव मोननैसो खोथाखौ बुंनायखौ जोङो मोननो हाबाय नोंसोरो गियानखौ लानानै सोलिदो नाथाय अगियानिफोर बायसा नङा। दायो जोङो बेयाव दान्दिसे सम जोङो नायनि जेब्ला पौलुसा इफिसियान मण्डलिनो बे लाइजामखौ लिरदों अब्ला बेयाव मोनथामसो खोथाखौ क्लियार खालामदों। जोङो एसे बेखौ नायग्रोनि। इफिसियान मण्डलिया जाबाय मेजर प्लेस मोनसे इम्परटेन्ट मोनसे मेजर प्लेस रमान रायजोआव आरो बेयाव जोङो मिथिनो हायो सासे इम्परटेन्ट इसोरखौ बेनो जादों मा
सासे इम्पोर्टेन्ट भगवान बा इसोरखौ बेयाव मोननो हायो इफिसियान्सआव बेनो जादों आर्टेमिस बे आर्टेमिसआ जाबाय गडेस बै एफिसियान नोगोरनि एफिसियान जागानि बिनिखायनो बे जागाया रमानफोरनि थाखाय मोनसे गोनांथि जागामोन गासैबो बे आर्टेमिसखौ फोथायग्राफोरा बेयाव थांनानै आर्टेमिसखौ खुलुमहैयोमोन बाख्नायहैयोमोन गाव गावनि दंनाय मानिखौ बिनि थाखाय बुलि होयोमोन आरो बिसोरो बोसोर बोसोर बेयावनो थांनानै बेखौ फुजा खालामहैयोमोन आरो नैथि मेजर प्लेसआनो जादों इफिसियानानो जादों बेयाव मोनसे अपेन एयार थियेटार दङमोन मोनसे खुला थियेटार जेराव मानसिफोरखौ लांनानै बेयाव खमलाय होनाय जायोमोन जेराव मानसिफोरखौ लांनानै बेयाव बुथार होलायनाय जायोमोन जेराव मानसिफोरखौ लांनानै बै मुसाफोरखौ हगारनानै मुसाजों मानसिजों खमलाय होनाय जायोमोन आरो बेखौ नायनानै मानसिफोरा रंजायोमोन बेखौ नायनानै मानसिफोरा गोजोनोमोन मिनिग्लाबोमोन बे बेसा अपेन एयार थियेटार बे इफिसियानाव दङमोन बेबायदि जायगायाव पौलुसआ मण्डलीखौ गायसनदों जिसुनि गिर्जाखौ बेयाव गायसनदों आरो बेयाव मेजर खोथायानो जाबाय इफिसियानाव बेनो जादों मा ख्रिस्ट'नि बडिखौ गोथारथि लाखिनाय आरो गोथारथि लाखिनाय आरो बे ख्रिस्ट'नि मण्डलीयानो जादों ख्रिस्ट'नि बडियानो जादों मण्डली एबा गिर्जा बे गिर्जाया जानांगौ गोथार बेखौ बेयाव जोङो मोननो हायो आरो बेयाव मोननै खामानिखौ पौलुसआ लिरनानै हरदों बेनो जादों मा सेथियावनो फोथायनाय आरो नैथियाव जाबाय प्रेक्टिकेल लाइफ जोङो थांना थानायाव माखौ लानानै थांनानै थानांगौ बेखौ पौलुसआ एफिसियानफोरनो लिरनानै हरनाय जादों दायो एफिसियानआव मोनथाम खोथाखौ पौलुसआ बेबायसा बुंबावदों जोङो ख्रिस्ट'नियाव जोंनि पजिशना मा जोङो ख्रिस्ट'नियाव जोंनि बाहागोआ मा बेखौ बेयाव मोननो हायो सेथियावनो जाबाय मा प्रभु आफा इसोरा जोंनि थाखाय गिदिर खामानिखौ मावबाय बेनो जादों सुप्रिम पावार सुप्रिम अथरिटि बे सुप्रिम अथरिटिखौ आफा इसोरा साफ्रोम ख्रिस्ट'खौ फोथायारिफोरनो थाखाय होबाय दिनै जोङो बे संसाराव थांनानै थायोब्ला बा गोथाङै थांनानै थादोंब्ला जोंहा मोनसे सुप्रिम अथरिटि दङ आरो बे सुप्रिम अथरिटिखौ आफा इसोरा जोंनो लागै होबाय पौलुसआ बे खोथाखौ एफिसियानफोरनो बुंहरदों नैथियाव जाबाय जिसु ख्रिस्ट'नि जुनै आफा इसोरा जोंनि जिबनाव गेदेर खामानिखौ मावबाय बेनो जादों मा ग्रेस बेनो जादों दया आफा इसोरा जों साफ्रोमखौ दया खालामबाय आरो बे दयाखौनो जिसु ख्रिस्ट'खौ जोंनो लागै बे संसाराव हरबाय दिनै जोंहा दया जोङो मोनबाय जोङो पापाव थैनांगौमोन जोङो पापजों जोङो संसाराव जोङो थैनो गोनां जागौमोन नाथाय दयाखौ आफा इसोरा जिसु ख्रिस्ट'नि जुनै जोंनो लागै होबाय आरो थामथियाव जोङो मोननो हायो इसोर आरो मानसिनि गेजेराव आफा इसोरा मोनसे गेदेर खामानिखौ मावबाय बेनो जादों मा रिकनसिलिएशन मोनसे गोरोबथाखौ लाबोबाय मानसि आरो इसोरजों जेबो सोमोन्दो गैलायामोन मानसि आरो इसोरजों जेबो लिंक गैलायामोन मानसि आरो इसोरजों इसोरखौ सिनायनाय इसोरखौ बाख्नायनायनि थाखाय जेबो सोमोन्दो गैलायामोन नाथाय जोंखौ आफा इसोरा जिसु ख्रिस्ट'नि जुनै रिकनसिलिएशन मोनसे गोरोबथाखौ लाबोफिनबाय जोङो पापाव थैदोंमोन पाप लामाजों जोङो थांदोंमोन नाथाय बे पापनिफ्राय जोंखौ उद्राय खालामनानै गोरोबथाखौ लाबोफिनबाय बे मोनथाम खोथाखौ एफिसियान मण्डलीनो पौलुसआ
लिरनानै हरनाय जादों। दायो जोङो संसाराव थांना थानायाव जोंहा मावनो गोनां खामानिफोर दङ। सेथि मावनो गोनां खामानियानो जादों our new unity, जोंनि गोदान खौसेथि। जोंहा मोनसे गोदान खौसेथि जोङो इसोरनिफ्राय मोननो हाबाय। आरो बे गोदान खौसेथिखौ जोंनि मण्डलियाव, जोंनि न'खराव, जोंनि गथ' गथाय, जोंनि बिदा फंबाय, बिब' बिनानावनि गेजेराव जोङो प्रेक्टिस खालामनांगौ। जोङो बेखौ बाहायनो नांगौ। नैथियाव जोङो मोननो हायो जोंनि मावनो गोनां खामानिया बे संसाराव जादोंमोन our new walk, जोंनि गोदान लामा थाबायनाय, जोंनि गोदान लामा हान्थिनाय। जेरै जोङो गोदोआव जिसुखौ मोननि समाव जेरै थाबायदोंमोन बेबायसा जोङो थाबायनो नांलिया। जोंनि समाजा जेरैहाय मोनसे फुजा जायोब्ला जोङो खौसेथियै थांनानै बे फुजाफोराव जोङो एटेन्ड जायोमोन, नाथाय जोङो बेयाव थांनो गोनां गैलिया बा जोङो एटेन्ड जानो गोनां गैलिया। टटेलि जोङो सोलायबाय आरो जोंनि थाबायनाय मोनफ्रोमबो गोदान जाबाय। बे खोथाखौ पौला एफिसियान मण्डलिफोरनो थाखाय लिरनानै हरदों। आरो थामथि खोथाया जाबाय मा? our new strength, जोंनि गोदान बोलो। जोंहा बोलो गैयामोन, जोंहा गोहो गैयामोन, नाथाय जोंहा दायो गोदान बोलो दङ। आरो बे गोदान बोलोखौ जोङो जिसु ख्रिस्टनियाव मोननो हाबाय। अब्ला जोंखौ पौलुसआ बे मोनथाम खोथाखौ बुंदों, नोंसोरहा फोथायनाय दङ, नाथाय नोंसोरहाबो मावनो गोनां खामानि दङ। आरो बे मावनो गोनां खामानियानो जादों सेथियावनो जोङो खौसेथियै थानो गोनां। जोंहा मण्डलियाव खौसेथि थानो गोनां, आइजोफोरनि गेजेराव खौसेथि थानो गोनां, जोंनि गथ' गथायफोरनि गेजेराव खौसेथि थानो गोनां, जोंनि समाजाव जोङो खौसेथि थानो गोनां। आरो बे खौसेथि जेब्ला जोङो थायो अब्ला जोंनि फोथायनायखौ जोङो गुबुननो दिन्थियो, जोङो मिथिहोयो, जोंनि गावजों गाव जोङो मिथिहोज्लायो होननानै पौलुसआ एफिसियान मण्डलिफोरखौ बे बेसा बुंहरबाय। आरो जोङो गोदान लामाजों जुदि जोङो थाबायोब्ला जोंखौ थाबायनायाव गुबुना नुनो मोनगोन बिसोरो सोलायबाय, सिगांनि बायसा नंलिया, नाथाय बिसोरो गोदान जाबाय। आरो जोङो बुंनो हमगोन बिसोरनि गासैबो बोलोआनो दिनै सोलायजोब्बाय। सिगाङाव बिसोरो दुरबलतामोन, सिगाङाव बिसोरो गियोमोन, सिगाङाव बिसोरो उनफिनोमोन, नाथाय बिसोरो उनफिनग्रा नंलिया, दुरबलतायाव थाग्रा नंलिया, नाथाय बिसोरनियाव गोदान बोलो फैबाय। आरो बे गोदान बोलोखौ बिसोरो जिसु ख्रिस्टनिफ्राय मोननो हाबाय होननानै जोङो गुबुनखौबो मिथिहोनो हायो आरो जोङो गुबुनखौ जोङो फोसावनो हायो। अब्ला एफिसियान मण्डलिफोरनो थाखाय पौलुसआ जि खोथाखौ लिरबाय बियो जोंनि थाखायबो दिनै एप्लिकेबल, जोंनि थाखायबो मावनो गोनां खामानि। जोंहा महिला जानानै जोङो अगियानिफोर जानानै नङा, नाथाय जोङो गियानि जानानै बे गासै खामानिखौ मावनो गोनां जोंहा खामानि दङ। दायो आङो बेखौ मोननै बाहागोआव आङो राननानै लाबाय। सेथियावनो जाबाय जोङो गियानि जायोब्ला एबा जोङो गियानि जानांगौ। बेयाव बुंनाय जाबाय अगियानि बायदि नङा, नाथाय गियानि बादि सोलिदो। अब्ला जोंखौ पौलुसआ खावलायदों, इसोरनि बाथ्राया जों साफ्रोमखौ खावलायदों, नोंसोरो गियानि जादो। अब्ला जोङो बहा गियानि जानो? जोङो थाखा फैसायाव जोङो गियानि जानो, ना जोंनि धोन सम्पतिखौ बुथुमनायाव जोङो गियानि जानो, ना जोङो जानाय लोंनायफ्राव जोङो गियानि जानो, ना जोङो जोंनि गथ' गथायखौ बुनाय फोरोंनायाव जोङो गियानि जानो, ना जोङो जोंनि हासबेन्डखौ रायनायफ्राव जोङो गियानि जानो? जोङो बहा गियानि जानो? इसोरनि बाथ्राया माखौ बुंदों? जेब्ला नोंथांमोना एफिसियान बालाबसेनिफ्राय 20 सिरियाव फरायोब्ला बेयाव मोनफा मोनफा खोथाखौ जोङो मोननो हायो। आरो आं गुबुन रेफारेन्स लानानै आं बाथ्राखौ बुंनो थाखाय सानाखै, जेरैहाय दोङो आं बिदिनो बुंनो थाखाय लादों। जोङो बहा गियानि जानो गोनां? नोंथांमोना सानफेरदोंना जोङो बहा गियानि जानो गोनां? जोंहा संसार जायो, जोंनि न'खरफोरा गुबुन गुबुन, जोंनि मावनाय दांनाय आदब खायदाफ्रा गुबुन गुबुन, नाथाय जोङो बुङो जोङो ख्रिस्टनियाव खौसे, जोङो ख्रिस्टनियाव मोनसे जिउजोंनो सुफुंजानाय, जोङो ख्रिस्टखौ मोननाय
बिसाफोर होननानै जोङो बुङो नाथाय जोंनि मावनाय दांनाया माब्लाबा समाव मा जायो अगियानिफोर बायसा जायो माब्लाबा समाव जोङो नाजावजायै खामानिफोरखौ जोङो मावो माब्लाबा समाव जोङो गावजों गाव हेंथा गावजों गाव नांलाय खमलाय गावजों गाव जोङो बुलाय सुलायफोरखौ जोङो मावो माब्लाबा समाव जोङो मोदोमनि हास्थायनायखौ लानानै जोङो जायो जोङो लोङो जोङो गाज्रिफोरखौ जोङो मावफ्लाङो माब्लाबा समाव जोङो खोथा गैयियावनो जोङो खोथा मोनसेखौ लानानै जोङो हौवाजों नांलायो हिनजावजों जोङो नांलायो गथ'फोरखौ जोङो रायख्रावो माब्लाबा समाव जोङो फिसा फिसा खोथाफोरखौ लानानै जोंनि गथ' गथायफोरखौ जोङो बोराबलाबायो आरो बै समाव जोङो गावखौ अगियानि बायसा जोङो दिन्थिफ्लाङो अगियानिफोर बायसा जोङो दिन्थिफ्लाङो नाथाय जोंहा मिथिनो गोनां खामानिया बेनो मा पौलुसआ बुंदों नोंसोर गियानिफोर बायसा जा नोंसोर गियाननि बायदि सोलिदो सासे गियानि आइजो बायसा नोंसोरो सोलिदो सासे गियानि ख्रिस्ट'खौ फोथायग्रा बायसा नोंसोरो सोलिदो जेराव नोंसोरनि सोलिनायाव गुबुनाबो मिथिथों बे खोथाखौ बुंनाय जादों दाय जोङो महा गियानि जानो बेयाव जोङो नायब्ला मोननो हागोन God did marvelous things through His beloved Son Jesus Christ. जोङो बे बेसाव गियानि जानांगौ दिनै जोंनि महिलाफोरा बा जोंनि कमिउनिटिनि मानसिफ्रा बेनो जादों मा इसोरादि जोंनि जिबनाव गेदेर खामानिखौ मावबाय जिसु ख्रिस्ट'नि जुनै बेयाव दिनै जोङो गियानि जानांगौ जोङो कमप्लिटलि जोङो इसोरखौ मोननायाव इसोरखौ खुलुमनायाव आरो इसोरनि मावनायादि जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जोंनि जिबनाव जाबाय बेयाव जोंहा कमप्लिटलि जोङो जाग्रोनांगोन कमप्लिटलि जोङो गियान जोङो मिथिग्रोनांगोन जोङो गियानि जोङो जाग्रोनांगोन अब्लासो गासै खामानियाव नोंथाङा गियानि जानो हागोन जोङो थालाङो जोङो सेथियाव जोङो संसारनि गासै खामानियाव जोङो गोदोनानै इसोरनि मोनफ्रोमबो बाथ्रायाव इसोरनि मोनफ्रोमबो होननायाव जोङो थालाङो जायनि जाउनाव माब्लाबा समाव जोङो गियाननि खामानिफोरखौ मावनांगौ बुंनांगौ बा जोङो दिन्थिनांगौआव जोङो अगियान खामानिफोरखौ जोङो मावफ्लाङो जोङो बुंफ्लाङो जोङो बोराफ्लाङो जोङो सोलिफ्लाङो नाथाय जेब्ला जोङो इसोरनि मावनायखौ जोङो मिथियो इसोरनि मावनायाव जोङो गियानि जायो अब्ला जोंनि उन जिबना जोंनि सोलिनाय जिबनाव जोंनि प्रेक्टिकेल जिबनाव जोङो गियानिफोर बायसा जोङो सोलिनो हागोन बेनिखायनो इसोरनि बाथ्राया बे बायसा बुंबाय इसोरादि जोंनि थाखाय गेदेर खामानिखौ मावबाय जिसु ख्रिस्ट'नि जुनै बेयाव दिनै जोङो गियानि जोङो जाथारनांगोन दिनै जोङो मिथिथारनांगोन आफा इसोरा आंखौ मानो थाखाय अनखो दिनै जोङो मिथिथारनांगोन आफा इसोरा आं सासे महिलाखौ बा आं सासे आइजोखौ बे संसाराव मानो थाखाय सोरजिखो दिनै आफा इसोरा आंखौ बे न'खराव बिहामजो मानो थाखाय लाबोखो दिनै जोङो मिथिथारनांगोन आफा इसोरा बे न'खराव बिहामजो लानानै आंनि गोरबोआव गथ' गथायफोरखौ दान खालामबाय बिखौ आङो दिनै मिथिथारनांगोन जेब्ला जोङो बे गासै खामानिखौ मिथिगोन अब्ला जोङो गियानखौ जोङो इसोरनिफ्राय मोनफानि उनाव मोनफा मोनलांबाय थानो हागोन बेनिखायनो जोङो बे बेसा खामानिखौ जोङो सानग्रोनि बा मिथिग्रोनि बेनो जादों मा इसोरादि आंनि जिबनाव जि खामानिखौ मावदों बे खामानिया आंनि साननायनि गोजौआव आंनि सिन्ता भाबनानि गोजौआव आंनि मोनदांनायनि बा मोनदांथिनायनि गोजौआव होननानै जोङो मिथिग्रोनांगोन बेनिखायनो जोङो इसोरखौ मिथिनायाव दिनै गावखौनो गाव जोङो दिनै गथायनो नांगोन इसोरखौ जोङो मिथिग्रोनायाव इसोरखौ जोङो लाग्रोनायाव जों गावखौनो दिनै गथायग्रोनांगोन इसोरखौ जोङो दिनै सिबिनायाव जों गावखौनो गाव दिनै जोङो गथायग्रोनांगोन इसोरखौ जोङो मानिनायाव दिनै जों गावखौनो गाव गथायग्रोनांगोन इसोरखौ दिनै जोङो बरसा लाखिनायाव जोङो गावखौनो गाव दिनै गथायग्रोनांगोन इसोरखौ जोङो इसोरनि बोसोनजों जोङो थाबायनायाव
जोङो गावखौनो गाव दिनै जोङो गथायग्रोनांगोन जेब्ला सासे आइजोआ जेब्ला सासे हौवासाया बे खामानिखौ मावग्रोयो सेथियावनो अब्ला नोंथांनि जिबनाव इसोरा गियानखौ होगोन आरो नोंथांखौ गासैबो बुंगोन बे मानसिया जोबोद गियानि मानोना इसोरनि फिसा फिसा बाथ्रायानो बिनि जिउआव दङ मोनफ्रोमबो बाथ्राखौ बियो मिथिनो हायो बुजिनो हायो मानोना बियो इसोरखौ गियो जेब्ला नबुकदनेस्वर राजाया सद्रक मेशक अबेदनेगो आरो दानियेल बे साब्रै आरो बेजों लोगोसे किसुमान मानसिफोरखौ खानानै बाबिलनाव लांदों अब्ला बेयाव बिसोरो सोलोंनो हादों बाबिलननि कालचार बाबिलननि लिटारेसि बाबिलननि लेंगुवेजफोरखौ बिसोरो सोलोंनो हमदों आरो बिसोरो बाबिलननिफ्राय जि मोनजानाय खानाफोरखौ दोनथ'नानै गावनि गोसो बायसा जि बयलफोरखौ जादों बे गासै जाखांनायनि उनाव राजाया बिसोरखौ लिंहरदों आरो एग्जाम खालामदों बिसोरखौ टेस्ट खालामदों अब्ला बिसोरखौ मोननो हाबाय बेसेबां बिसोरजों लोगोसे मानसिफोर दङमोन बिथांमोननिख्रुइ बांद्राय सद्रक मेशक अबेदनेगो आरो दानियेला गियानिसिन बे गियानिसिन होननानै गासैबो बिसोरखौ मिथिनो हादों अब्ला बे गियानिसिन होननानै बिसोरखौ बोरै मिथिखो मानोना बिसोरो इसोरखौ गियो इसोरखौ फोथायो इसोरखौ लायो इसोरनि बोसोनखौ बिसोरो मानियो आरो गाव गावनि जिबनाव प्रेक्टिकेलियै बेखौ फालिबोदों सोलिबोदों बिनिखायनो गासै मानसिफोरा बुंनो हमबाय बिसोरो साबसिन हामसिन गियानि अब्ला नाय जोङो इसोरखौ गिनो रोङोब्ला इसोरखौ जोङो मिथिग्रोयोब्ला इसोरखौ जोंनि जिउआव लाग्रोयोब्ला अब्ला आङो गियाननि आइजो होननानै मिथिजागोन बा आंखौ गुबुना फोरमान खालामगोन आंखौ गुबुना बुंगोन आंनि अनजानाय आइजो लोगो नोंथांमोन दिनै आइजोखौ इसोरा बा हिन्जावसाफोरखौ इसोरा एरैबायसा बानायबाय साबसिन हामसिन बानायबाय जि आइजोनि गोरबोनिफ्राय गथ'फोरा दिनै जोनोम जायो दिनै संसारा बाङो न'खर परियाला दिनै बाङो अब्ला बै न'खरनि सेथि खुन्थायानो जादों आइजोसो बे न'खरनि सेथि खुन्थायानो जादों आइजो हौवासाया जाबाय बै न'खरनि हेड नाथाय सेथि खुन्था हिसाबै न'खरखौ सलायनाय हिसाबै न'खरखौ दैदेननाय हिसाबै गथ' गथायखौ जोथोन लानाय हिसाबै आइजोफोरानो सेथि अब्ला जोंनि न'खरखौ मोजां खालामनायाव जोंनि न'खरखौ स्मुथलि रंजानाय न'खराव जुदि दैदेननो थाखायब्ला सासे आइजोआ गियानि जाथारनांगोन आरो बे गियानि जानो थाखायब्ला नोंथाङा मा खालामनांगोन सेथियावनो इसोरा बे आंनि थाखाय जिसु ख्रिस्टनि जुनै जि मावबाय बेखौ दिनै आङो मिथिग्रोथारनांगोन दिनै आङो बुजिथारनांगोन आङो दिनै नाजावथारनांगोन आङो दिनै बेबायसा सोलिथारनांगोन अब्ला जिसु ख्रिस्टआ जोंनि लागै माखौ खालामखो माखौ मावखो सेथि गिदिर खामानि बेनो जादों मा गाव गावनि जिउखौ गासै मानसि माहारिनो बलिदान खालामबाय गाव गावनि गासैबो दंनाय मानिखौ गासै मानसि माहारिनि बासायजानायनि थाखाय बलिदान खालामबाय दिनै जिसु ख्रिस्टआ जोंखौ अनबाय आंखौ अनबाय गासै मानसि माहारिखौ जिसु ख्रिस्टआ अनबाय दिनै बियो सासे फोथायसुला जानानै सासे अबिडियेन्ट जानानै गावनि जिउखौ बियो बे संसाराव होबाय बिनि थाखाय दिनै जोङो साफ्रोमबो इसोरनि फिसा जानो हानाय अधिकारखौ मोननो हादों बेनिखायनो आंनि अनजानाय आइजो नोंथांमोन आरो गासै हौवासा नोंथांमोन आरो नोंथांमोनखौ आङो बेखौनो दिनै बे बाथ्रानि गेजेरजों इनकारेज होनो सानबाय बेनो जादों मा जोङो गियानि जानो थाखायब्ला सेथियावनो इसोरा आंनि थाखाय नोंथांनि थाखाय आंनि न'खराव आंनि समाजाव माखौ खालामखो बेखौ आङो मिथिथारनांगोन अब्लासो जोंनि प्रेक्टिकेल लाइफआव जोङो गियाननि खामानिफोरखौ मावनो हागोन प्रेक्टिकेल लाइफआव अब्लासो जोङो
जोङो सोलिनो हागोन प्रेक्टिकेल लाइफआव जोंनि खुगाफोरखौ जोङो हमथानो हागोन जोंनि आखाइफोरखौ जोङो हमथानो हागोन जोंनि गोसोखौ जोङो हमथानो हागोन जोंनि मावनाय दांनायफोरखौ जोङो हमथानो हागोन जोंनि आखल आखुखौ जोङो हमथानो हागोन माब्लाबा समाव जोङो आनकनसियास जानानै माब्लाबा समाव जोङो अभार कनफिडेन्ट जानानै जोङो सोलिनो थाखाय सानदोंब्ला नाथाय इसोरा नोंनि जिबनाव नोंनि मैखुनाव नोंनि माइन्डखौ जुदि दङब्ला बै समाव नोंखौ हमथागोन बेनिखायनो पौलुसआ बुंदों बी very careful बेनिखायनो नोंसोरो साबधान जादों नोंसोरो बोरैयै थांनानै थादों बेखौ नोंथांमोना साबधान जादों अज्ञानीफोर बायसा नंलिया नाथाय गियाननिफोर बायसा जादों नैथि पइन्टखौ आङो लाबोनोसै जोङो गियाननि महा जानो गोनां दङ नैथियाव पौलुसआ बेखौ बुंनाय जादों now our lives are sorry life of love अननायनि जिउ जोंनि बे संसाराव थांना थानाया अननायाव थांना थानाय अननायनि जिउ जोङो खुंनाय अननायनि न'खर जोङो खुंनाय अननायनि समाज जोङो खुंनाय अननायनि गावबायदि जिउखौ अननायाव जोङो दैदेननाय बा खुंनाय बे नैथि खोथाखौ पौलुसआ बुंनाय जादों जोङो मिथिगौ अननाय इसोरा जोंखौ अनबाय जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ अनबाय आरो दिनै जोङो अननायाव थाग्रा ख्रिस्ट'नि फिसाजोफोर आरो फिसाज्लाफोर